Hi friends, please subscribe my YouTube channel and press the bell icon to get the latest update. गिबियावनो आंनि YouTube चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायग्रोबाय। दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे मबाइल हिडन फिचारनि सोमोन्दै फोरमायनो होननानै बे भिडिअखौ खालामनाय जादों। नोंथांमोना जानो हागौ बे भिडिअखौ मोजां मोनगोन। दा बे भिडिअआ गुबैयै जायफोर सुबुङा मबाइलाव बायदिसिना गेम गेलेयो, गुबुन गुबुन रोखोमनि गेम गेलेयो आरो भिडिअ नायो, बेबायदि समाव जेब्ला नोंथांमोना हम बाटनखौ थुफ्लाङो, बेक बाटनखौ थुफ्लाङो, बेबायदि थुफ्लांनायाव जोंना डाइरेक्ट भिडिअआ बेक जायो आरो गेम गेलेनायफ्रावबो माखासे उसुबिदा जायो। माने गेमा बेक जाजोबनानै जुदि बेखौ स्टार्ट खालामफिननांगौ जायोब्लाथाय एसे गोबाव सम लायो। दा बिथांमोननि थाखाय बे भिडिअआ मोजां जागोन होननानै आं आसा खालामदों। दा नोंथांमोना जेब्ला गेम गेलेयो अब्ला बे गेम गेलेफुबाय थानाय समाव बेक बाटन आरो हम बाटन आरो बेक बाटन बेफोर बाटनफोरखौ बोरैबा फुलाव दांसनजायोब्लाबो, प्रेस खालामजायोब्लाबो नोंथांनि जि स्क्रिन बियो स्क्रिनैनो थागोन, जेबो सोलाय सोल' जानाय नङा। जेरै खेला गेलेदों बिदिनो थाबाय थागोन। दा बेखौ माबायदि खालामनाय जायो आं नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनो नागिरदों। बेनिखायनो नोंथांमोना आंनि दिनैनि जि भिडिअ बेखौ फार्स्टनिफ्रायनो जोबजासिम नायलांदो। दा फैदो बिदिब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामदिनि। लोगोफोर, गिबियाव नोंथाङा नोंथांनि मबाइलाव थानाय सेटिंसआव थांदो। मबाइल सेटिंस, मबाइल सेटिंसआव थां। मबाइल सेटिंसआव थांनानै बेनि उनाव एडिशनेल सेटिंसनि उनाव सेभ एन्ड प्राइभेसि बेयाव थां। सोरनावबा सिकिउरिटि एन्ड प्राइभेसि थानो हागौ। आंनियाव सेफटि एन्ड प्राइभेसि दङ, बेनिखायनो आं सेफटि एन्ड प्राइभेसियाव थांनोसै। बेयाव थांदो। बेयाव थांखांनायनि उनाव गाहायखै स्क्रिन फिनिं होननाय दङ। बे स्क्रिन फिनिं होननायखौ नोंथाङा अन खालामनानै ला। नैबेयाव स्क्रिन फिनिं, बेयाव आंनिया अन दंखायो। बे स्क्रिन फिनिं होननाय अपसनखौ नोंथाङा अन खालामनानै ला। अन खालामनानै लाबानो जाबाय। अन खालामनानै लाखांनायनि उनाव जेब्ला नैखिजाय जोंनिया स्क्रिन फिनिंआव नैबेयाव जोंना पिन खालामनायनि मोनसे अपसन नुदों। बे पिन खालामनायनि अपसनाव जेब्ला नोंथाङा पिन खालामनानै होगोन, ओरैजाय पिन खालामना होगोन, बेयाव बिदि अपसन फैगोन, दिस फन इज रिस्ट्रिक्टेड डिसप्ले अनलि सेटिंग्स रिलेटेड इन्टारफेस टु रिमुभ द restriction and go back to the normal mode, please tap and hold the multitask shortcut key. बेखौ थिनदों। दा बेखौ जोङो गदित होनांगोन। गदित होदो। गदित होबानो जाबाय बियो। नोंथाङा जेसे दांसनबाबो, जेसे प्रेस खालामबाबो, जेसे हम बाटन थुबाबो, बेक बाटन थुबाबो जानाय नंला आरो। नोंथांमोन, बेखिनियानोसै। बेखौ नोंथाङा जुदि माबा खालामफिननो सानदोंबा, बेखौ जुदि बेखौ डिसेबल खालामफिननो सानदोंबा नोंथाङा नैबेयाव माल्टिटास्क कियाव दसे सम दांनानै लानांगोन। होमबाथाय बे अफ जालांगोन आरो। बेखिनियानोसै नोंथांमोन। दा नोंथाङा अब्ला आंनि भिडिअखौ मोजां मोनबाय जानांगौ। मोजां मोनदोंबा प्लिज लाइक आरो शेयार खालाम आरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, जाहाथे आं इयुनाव बेबायदिनो गुबुन गुबुन रोखोमनि भिडिअ आपल'ड खालामनायफोरखौ नोंथांमोना थोंजोङै नायनो हायो। थेंक इउ फर वाचिं।